The faculty of Bir Bikram Memorial College held a press conference on Thursday at the Agartala Press Club to announce details of their upcoming Golden Jubilee Programme. The event will celebrate the college's 5th anniversary. A key part of the celebration will be the installation of a statue of Maharaja Bir Bikram Krishan Manikya Bahadur, after whom the college is named. The faculty announced that a 5-day-long program filled with cultural events and festivities is planned to mark this significant milestone. BBMC College wese panda সংস্থা থাম তম Chini Bir Bikram Kishore Manikoni 118 তম আচাইমা সামনে রবে जों तांगलाय 19 साल मारियो अगस्त 19 साल मारियो काisa प्रथमा पांडा संस्था नायो Chini kokmo panda तेयो जानो Chini Bir Bikram Kishore Manikoni je mangthau aboni जों खुलुबे गनाय इनका aboni लगे लगे जों Chini बिशेष खालाय जे Chini दासारनि जे हुकुम दङ जों aboni बोजनाय Chini जे गोबां जे folk dance दङ जिसकाय हजारि dance mamita lebambu mani amor amor जों अजगा खुलुबनाय जायखौ बे गोजाम सामुनि लगे Chini गोताल न जों रायदि दङ आबो गासिबो जों गोताल मोसामुं रग खुलुबनाय प्लास Chini जे जादु कलेजाव सामुं दङ आबोनि बागै जों बायनो हायो आर्टिस्ट बनाय Chini गोताल जरानि जे मुं गोनां रोजाबगिरि दं बिसिना जों दुनि मुरासि जों बनो इनभाइट थिया बो Chini पानो हमना जाखने इ आबोनि लगे जों Chini कलेजनि जे Chini एनएपी जे गासिबो माखा मुं दंमानि जे जिराय दङ रोंसिरिनि लगे बाथानिया खनो बाजारनि जे गासिबो टारगेट हापाङो आबोनो नाखारिनो जों गासिबो कैंपस बाजार बो खुलुमा नाय दङ जागा Chini गोबां सिरिनाय जों संग फालनो खुलुमनाय आजागा गोबां Chini जामुं दासारावनि जे जामुंनि लगे दाबो जे जिराय दं जे हामजामानि हेल्थ एंड हाइजीन जिनिसफोरखौ जों जानाय गाबोन फैबो पान्डा दङ जोंनि जायगायाव जे सालबानि जे पान्डा आ पान्डायाव जों Chini ब्लाड डनेशनबो दङ Chini थुमबो दङ माबानि दङ गोबां जिनिसफोरखौ खायदो जोंना जिराय दङबो जों लिगनानि ड्रइं कम्पिटिशन दङ जों खायदोखा बिदि हायनो Chini जे सालबानि जे बांगोदानबा जे पान्डागोदान जोंनो बेखौ दङ Reported by Amit from Agartala, Chini Khorang.